80 बड'लेण्ड उइस चेम्पियनशिपआ दिनै जोंहा गासिबो प्लेयारफ्रा सफैजोब्बाय माखासे आरो कामरुपनि माखासे फैगासिनो दङ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आरो चिरांनि माखासे कामरुप डिस्ट्रिक्टआ दिनै लेट जादों कामरुपनि जिथु कामरुप ट्रेन बे लेट जादों बे फैगासिनो दङ आरो दायो बाक्सानि खावसे सफैबाय एसे फैबावनो दङ आरो चिरांनि सफैबाय ओमफ्राय क'क्राझारा फैगासिनो दङ उदालगुरियाथ' मथा-मथि सफैजोब्बाय दा मोनबेसे जिल्लानिफ्राय बेयाव बाहागो लागोन होननानै बेवहाय जोंहा दायो नै क'क्राझार चिरां उदालगुरि आरो बाक्सा ओमफ्रायथ' तामुलपुरा दायो डिस्ट्रिक्टआ गैया बायदि जाना दङ बेखायनो तामुलपुरा बाक्सा जानानै ज'यै गेलेनाय जासिगोन सानबैसोनि हाबाफारि लानानै गेलेगोन गाबोन दिनै ओमफ्राय गाबोन समफोर सानथामनि हाबाफारि बेयाव आलासि गाहाय महरै बेखेवजेननाय जोङो आलासि जोंनि गाहाय आलासिया जाहैबाय गबिन्द चन्द्र बसुमतारी डेपुटि चिफ बिटिआर आरो MLA आरो बियो गाहाय आलासि आरो गेलेग्रा एरेनाखौ अपेनिं खालामगोन दावबायसा बर' जायानाखि EM स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि आरो जोंनि सबिनार मोनसे बानायनाय जादों बेखौ नीलद बसुमतारी EM नीलद सरगियारिया EM सारा बेखौहाय गाबोननि दिनावहाय बेखेवगोन रायजो राजानि मा जों जे सानथामनि हाबाफारि लादों बेवहाय जों रायजो राजानिफ्राय खावलायनाय जे गाबोन जोंहा 9 बाजियावहाय फ्लेग हस्टिं जागोन बिनि उनाव 10 बाजिनिफ्राय अपेनिं सेरेमनि बिनि उनाव जोंहा गेमा कन्टिनिउ जालांसिगोन बेनिखायनो रायजो राजाफोरा फैनानै नायनानै आरो गथ'फोरखौ थुलुंगा